खुलुमो बेखौबो गिबियावनो बयखौबो आं चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय। दाखालि आं प्रिया बर'आ जेनेबा लिभ खालामनानै जिबायदि बड'लेण्डनि एगेन्स्टआव बुंदोंमोन बेनि सायाव भिडिअ बानायदोंमोन। बे भिडिअआव नोंथांमोना गोबाङानो अनसायनाय होदों आरो आंखौ सापर्ट होदों। बेनि थाखाय नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बे प्रियानि जेनेबा भिडिअखौ गोबाङानो शेयार खालामदों, भाइरेल खालामदों, ओमफ्राय बिनि सायाव जेनेबा रिप्लाइबो हरदों, भिडिअबो बानायदों मानसिफोरा। ओमफ्राय बेबायदि भाइरेल जानायनि थाखाय दा बियो निमाहानि मोनसे भिडिअबो हगारबाय लाइभ खालामनानै। बेनिफ्राय बियो दा निमाहा बिदों। बियो बुंदों लिभआव जेनेबा बियो एबि मिक्सनि रस्ट भिडिअखौ नुदों, गावनि सायाव जे रस्ट भिडिअ बानायदों बेखौ नुदों। बेनिफ्राय जायखिजाया बियो बुंदों जे गोरोन्थि जानायनि थाखाय निमाहा बिदों, माने गावदि गोरोन्थि मावदों बे बाथ्राखौ बियो गनायना लादों आरो मोनसे हारिखौ गावदि दुखु होदों बा हार्ट खालामदों बेखौ बियो गनायनानै बेयाव निमाहा बिदों। बेनि थाखाय एसे गोजोननाय मोन्दों गोसोखौ आङो। बियो निमाहा बिनाया गावनि गोसो गोरबोजों बुजिनानै बिदोंना बा गोसो गोरबोनिफ्राय बिदोंना ना गावनि इमेजखौ बया जाजानो गिनानै एबा मानसिफोरजों बुंजानानैसो बिदोंना मादों बेखौ बुंनो हाया। अब्लाबो जिबादि बियो लाइभ खालामनानै जेनेबा बुंदोंमोन बेबायदिनो बियो लाइभ खालामनानै निमाहा बिफिनदों। बेनि थाखाय एसे गोजोननाय मोन्दों, ओमफ्राय मोजां मोन्दों आरो। मानोना बियो देखा देखि हारिनि गेजेराव फाराग खालामदों, बियो नेवसिदों जोंनि ट्राइबेल हारिखौ आरो बर' हारिखौ नेवसिदों। बिनि थाखाय बियो गोरोन्थि मावदोंमोन। दा गावनो बे गोरोन्थिखौ गनायना लादों आरो लोगोसे गावनि जा लाइभ भिडिअ दंमोन, सासे फंबाय ना मा होनो काजिन, बेबो गोरोन्थि होननानै बुंदों देखा देखि। जियानो जाथों, दा जों बेखौ निमाहा हो बे जाथायखौ बाद होनांसिगोन आरो। जेनेबा बे मोनसे जाथायखौ गेदेर खालामनायनि गोनांथि गैला, बे थांबायसो आरो बेजों लोगोसेनो मोनसे असमिया नङाबा गुबुन हारिनि पेजावबो बे भिडिअखौ शेयार खालामदों आरो गोजौआवबो लिरलायदों बर' जानायनि सिगां जों असमिया आरो आसाम गैयाब्ला बड'लेण्डआबो गैया, जेनेबा बेबायदि होननानै सासे बर' हिन्जावसाया बुंदों होननानै असमिया आखरजों लिरलायना होदों, ओमफ्राय भिडिअखौ होदों। बेबायदि शेयार खालामदों आरो। नाथाय बै पेजआथ' माने जाय बे भिडिअखौ एगारदों, जायनि फेसबुक पेजआ बे भिडिअखौ एगारदों, बे भिडिअआथ' दा निमाहा बिनायनि भिडिअखौ एगारनाय नंला। बे मोनसे प्रब्लेम जाहैबाय। थेवब्लाबो जुदि बियो गोसो गोरबोनिफ्राय निमाहाखौ बिदोंब्लाथ' निमाहा होजायो। मानोना निमाहा होनायाबो मानसिनि मोनसे धोरोम। जेनेबा नोङो जुदि गावबो गोरोन्थि मावब्लाथाय नोङो जायनि गोरोन्थि मावदों बै मानसिनिफ्राय निमाहाखौ नोंबो लुबैफिनो, थारमाने बेबायदि आरो। निमाहा होलायनानै थाबाथाय एसे मोजां जायो। थेवब्लाबो दा जुदि बियो गोसो गोरबोनिफ्राय होदोंबाथाय निमाहा होजायो। दा निमाहा होनाय होयिया गावबा गाव मानसिनि सायाव सोनारसिगोन। दा आं बेखौ जायखिजाया बाद होबाय, बे जाथायखौ जि जाबाय बाद होबाय आरो बिनि जेनेबा बिदि गोरोन्थि बुजिदोंमोन बेखौ आङो जेनेबा बुजिबाय होननानै जेनेबा आसा खालामदों, बुजिथों होननानै आसा खालामदों। जेनेबा रावबो हारिया उन्दै गेदेर गैया, गासैबो समान। खायसे हारिया जौगालांनो हायो खायसे खाबु मोननायनि थाखाय एबा सोलोंथाइखौ जेनेबा एसे एडभान्स लेभेलाव मोननायनि थाखाय। दा जोंनि हारिया एसे उन जानानै दं, मानोना जोंहा सोलोंथाइनि प्रब्लेम आरो जों नांगौबायदि खाबुखौ मोना आरो जों बेलेगनि आन्दाराव थानायनि थाखाय बिदि जाना दं। बेनिखायनो बियो बेबायदि बुंनांगौमोन, नाथाय जसावनो माबा जानानै बुंफ्लांबाय। अब्लाबो दा निमाहाबो बिफिनबाय। दा जिखियानो जादोआ, जों बे बाथ्राखौ निमाहा हो बाद होनायानो साबसिन जासिगोन। आं बे भिडिअखौ बानायदों मानोना जिहेथु आं बिनि दाखालि गाज्रि रागा जानानै बे भिडिअखौ बानायदोंमोन, ओमफ्राय जेनेबा बिनि निमाहा बिनायखौ आं एसे मोजां मोननानै बे भिडिअखौ बानायफिननाय जाबाय। माने गाज्रिखौबो दिन्थिबाय, मोजांखौबो दिन्थिबाय आरो। जेनेबा माने गाज्रिखौल' दिन्थिनो दोनबाथाय बोरैबा जायोना, बेनिखायनो आं मोजांखौबो दिन्थिबाय। जेनेबा जायखिजाया दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोसै। जायफोरा अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा